हेलो रायजोफोर, आंनि बे मेसेज स्पेसियली आउट अफ BTR एरियाफोरनि थाखायल'। लोगोफोर, बे मेसेजखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे फिसा रिक्वेस्ट खावलायदों। नोंथांमोना दासिमबो आंनि बे एनडि मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो। फैदो अब्ला दानिया जोङो बे मेसेजखौ नायलांदिनि। गोबाङानो दुखु मोनदों जोंनि जायगाया BTR सिङाव मानो गोग्लैदिया होनना, नाथाय गुबै खोथाया साननो गोनां। जों बयबो एसेबां दुखु दाहा लायालासे जोंनि बे जा सिमां बेखौ एसे नेबावनांगौनि सम दङ। जोंनि माखासे इन्टेलिजेन्ट लिडारफोरा सानै हयैसो खामानिखौ मावदों होननानै आं मिजिंथियो। मानो होनब्ला जोंनिफ्राय बिसोरनियाव साननाय हनाय गोहोफोरा रासिन एबा बांसिन दङ। माखासे बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बुंजोबनो हाया। जोंनि बे गोजोनथाव खौराङानो बे जोंनि बर'नि हाथियार दैग्रा आफादफोरा दिनै बर' रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय माखासे सुबुंफोरा जिउ बावलांबाय, जेल जानांबाय, गोबां खस्थ'नि गेजेरजों बोसोर बोसोर हाग्राबारियाव गाव गावनि जिउखौ खुंबोनांबाय। बेनिखायनो बेफोर गासैखौबो दोनथ'नानै दिनै सावरायनो ओंखारबोबाय एबा ओंखारबोदों आरो बियो दिनै मोगथां महराव आगान होफैबाय। बेनो जादों BTR बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। जागायजेननायसो आंनि मथेबा बे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। जोंनि इन्टेलिजेन्ट लिडारफोरा बर'नि जेसेबां नांगौखिनि दं आरो सोसननांगौ दं बेखौ लासैयैनो मावलांजोबगोन। बे जोंनि बर'नि थामथि एकर्डआव गासैखौबो मोनजोबाखैब्लाबो फ्राय जों मोजां लामा मोनलांबाय। बै जोंनि सनानि बड'लेण्ड दावराव दावसि जांख्रिखांनाय गैयालासे माखासे लिडारफोरा मावलांगोन। बे एकर्डआ गोरलैयै जानाय नङा आरो बे एकर्डआव बिनायखिनिखौ जोंनि आसाम एबा इन्डिया गभर्नमेन्टआबो होजोबखानाय नंखायामोन। मानो होनब्ला बेयाव सिंनि गोबां बाथ्रा थायो। बेनिखायनो जोंनि BTR रायजोआव थानाय रायजो राजाफ्रा एसे गोसोखौ हमथाबा मोजां जागोन होनना आं सानो एबा मिजिंथियो। दिनैनि आंनि बे सुंद' मेसेजआ एसेनोसै। जै बर' हारिनि बड'लेण्डखौ थाबैनो मोनफुंनायनि लामायाव होनना आं मिजिंथियो। निमाहा बिनाय थाबाय बे आंनि मेसेजनि सायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला।